बैखौसो हौवा गारनाय रेन्दिया एसे बे बिसोर हौवा गारनाय रेन्दिया। खुलुमबाय रायजोफोर, मिथिगौना गंसे बिसिनायाव सानै हिन्जाव सासे हौवा। वाह क्या बात है। हौवाखौ बबेबा पलिटिकेल पार्टिनि लिडार होननानैहाय बेखौ पस्ट खालामनाय जादों, नाथाय पलिटिक्स लाइनजों आं बुङा। हिन्जावा सानैबो बर' आरो हौवाया गुबुन हारिनि होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। बे भिडिअ'आ ओरैबायदि गोसारबोगासिनो दङ आरो बे भिडिअ'नि मेन जाथायानो जादों जाहैबाय गुवाहाटीनि होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। नोंथांमोना भिडिअ'खौ नायना लाग्रोदो, बिनि उनाव सावरायनोसै ना मा बुङो? अभी मजा आएगा ना भिड़ो। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। फाग्ला बिदिजों जायो। बेफोरबायदिनि थाखायनो बड'लेण्डआव खनले बांग्रि मावबाय थाग्रा जाबाय। आरो भिडिअ'आ पार्ट 2 दंबावो। बे पार्ट 2खौबो आं नोंथांमोननो देखायगोन। बेखौ देखायनायनि सिगां आङो फंनैसो खोथा बुंग्रोनि। जाय खोथाखौ आं बुंनो थांगोन, नोंथांमोना बे खोथाखौ ध्यान होफेरदोंना? आजिखालि सिख्ला मानसिफ्रा सेंग्राफोरखौ गोसो थोला। फिसाय गोनां फिसा सासे सानै साथाम जाखानाय हिन्जावफ्रासो सेंग्राफोरखौ गोसो थोनानैहाय दोनखारलांसै। नाथाय हाबा जायै सिख्लाफ्रा हिन्जाव गोनांफोरजोंसो गोसो थोलायनानैहाय बिसिनिफ्राय थाखा देख'नानै जानायाव मुखुब जानानै दङ माखासे बर' सिख्लाफ्रा। बेखायनो बुंदों आङो, मुगाया बेलथायबाय, उल्था जाबाय। आजिखालि फिसाय गोनां हिन्जावफ्रासो सेंग्राफोरखौ लासै आरो, ओमफ्राय सिख्लाफ्रा लाला। हिन्जाव गोनांफोरजोंनो गोसो थोलायना बेजोंनो टाइम पास खालामबायनानै थाखा जानानैनो दिन थांसै माखासे सिख्लाफ्रा। बे बाथ्राया नंगौना नङा? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्था। आं नोंथांमोननो पार्ट 2खौ देखायनो थांगासिनो दङ। आरो भिडिअ'नि जोबनायाव मोनसे मेन बाथ्रा मिथिहोलांबावगोन आङो। फार्मासि न'निफ्राय बेबायदि फैदोंमोन नामा नोङो? नोंनि लोमजाया बेबायदि थिनदों नामा नोंखौ? ओमफ्राय इयो होनदों जे दाखालि माबानिफ्राय आं नुनाय जे नोंखौ इदि होननानै आं बैखौसो हौवा गारनाय रेन्दिया एसे बे बिसोर हौवा गारनाय रेन्दिया। अह' हौवा गारनायसो अब्ला। थारमाने हिन्जावफ्रा हौवाफोरखौ बेफोरबायदि खामानि मावनो थाखायसो गारो नामा? न'खर गारनां खारो नामा? न'खर सिफायो नामा? बांसिनानो जायफ्रानाखि हौवा गारनां खारदोंना, बे हौवा गारनां खारग्राफ्रा बेबायदि खामानियावनो गोजोमनानै दंजोबो। गुवाहाटीयाव दै इसोरो ड्रेसा गान। ओइ नोंना, ओइ बिना ड्रेसाव rumah sini singlai kan गुवाहाटीयाव ओरैसो थानानै बर' हिन्जावफोरा मालाय हौवा दोङो। नै नायना ला रायजोफोर। सोरनि ड्रेसा? नै हेना आरो इ प्रतिमा। हेनाया बरमानिनो, प्रतिमा तामुलपुरनिनो। नै प्रतिमा रेन्दी हेना रेन्दी सब भिडिअ गाबोन नुजोबगोन बिसोरो। टेनसन लाना। फार्मासि न'निफ्राय बेबायदि फैदोंमोन नामा नोङो? नोंनि लोमजाया बेबायदि थिनदों नामा नोंखौ? ओमफ्राय इयो होनदों जे दाखालि माबानिफ्राय आं नुनाय जे नोंखौ इदि होननानै आं बैखौसो हौवा गारनाय रेन्दिया एसे बे बिसोर हौवा गारनाय रेन्दिया। गुवाहाटीयाव दै इसोरो ड्रेसा गान। ओइ नोंना, ओइ बिना ड्रेसाव rumah sini singlai
गुवाहाटियाव ओरैसो थानानै बर' हिनजावफोरा मालाय हौवादों मावजागासिनो दङ नै नायना ला रायजोफोर नै हेना आरो इ प्रतिमा हेनाया बरमानिनो प्रतिमा तामुलपुरनिनो नै प्रतिमा रेन्डि हेना रेन्डि सब भिडिअ गाबोन नुजोबो नोंसोरो टेनसन लाना बे खामानियावहाय जोंनि बर'नि महरगिरिफोरनिफ्रायबो साब्रै साबासो दङ बिथांमोना कन्टेक्ट खालाम बेबायदि लाइन खालामनानै होयो बेफोरबायदि खामानिखौ मावो आरो नामफोरखौ आङो मेनसन खालामलिया मिथिगौ नाथाय गावसोरनो फापमा बारा जायोब्ला हारसिंनो सायाव फैगोन नोंथांमोना नुगोन सानसे समाव दा दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो एसेनोसै गोजोनथोंसै बयनिसिमबो बाय बाय